যতন হামবাই দীপর কাহাম তিনি 1 তারিখ নভেম্বর 2021 দীপর জনাব যে তামানি বাগে जों তিনি প্রেসমিটনি বুসকাংমা ফাইকা বনি উদ্দেশ্যমেন বন যে থাंनायनिया सारिग बा सन्जा जराब युथ आईपीएफ सेंट्रल कमिटीनि चेयरमैन श्री बलराम देबर्मा ते सेंट्रल कमिटीनि एजीएस केशियर आग्रह खालायो बरक जे 5-6 जन प्रेस मिट खालामनो तैयो आं बिसा जोंनि पार्टी युथ आईपीएफ तिनि नर्थ अमरपुर डिविजन नेंगै आं बिसा प्रेस मिट मा फाइका जोंनि युथ आईपीएफ नर्थ अमरपुर डिविजन ऑफिस सेक्रेटारि जोंनि बरमोना दुर्न जयरिया जोंनि मेम्बार दङ अरुण देबबर्मा जोंनि शंकर आं युथ आईपीएफ नर्थ अमरपुर डिविजन प्रेसिडेंट जगदिश जमातिया मिया निनन जोंखौ स्राय स्राय सावनि महायनो चेष्टा माखायनाय जेबो बलराम देबबर्मा को कैसे साखा जे 29टा डिविजन तंगमानिव जतनो कम्युनिकेशन जे बरक बायतांगनै सामानि बना आंखौ फिरावनि बागै प्रेस मिटआव माखायो कारण जोंनि नर्थ अमरपुर डिविजन युथ आईपीएफ तिनि कोनो फानो बरक बाय सालायजाग्रै कोनो फानो बरक बाय फोरोंजाग्रै हियाबाव लगाव तंगो सेंट्रल कमिटी नेंगै केशियर जोंनि डिविजन आन्डारनि तंगो हियाबा जोंनि डिविजननि मेम्बर बाय बा जोंनि डिविजन एक्जिक्यूटिव बाय कोनो कथायसा थाइनि सालायजाग्रै अमायखलायनि बरक नांगो नांयामि आप्रक पूरा जत 29टा डिविजन बाय कम्युनिकेशन तंगनै जे बलराम देबबर्मा सामानि बना आंखौ फिरावनाय जे जों नाय फैका 2013 नि सिमि युथ आईपीएफ ति आसायका बनिया गुलो बरनि लीडर नि कम नावनो दिनैसो जरा खायबो तंगो ग्राम रैली खलायका लंग मार्च खलायका अन्नानै बरनि जे सेंट्रल कमिटी नि कम नावै जों दिनैसो जरा खाय दं त्याबा ब लोक नि ग्रै शेयर नि लोक ग्रै अमहा अन्नानै कम साखा बनिया गुलो जों वास्तव नु दं आं समाज आसनाय 13 बबुत पार्टिसिपेट खाजा जोंनि 16 बबो खाजा दाग थांनाय 2021 को खाजा अमाहाय खायबै दिनै सायथांगा आंसियार गतिलो बुयामै साखा जे गुबुन पार्टीफा संसायमानो हागब अन्यान्य प्रमन खाजा जोंनि 16 बबो खाजा दाग थांनाय 2021 को खाजा अमाहाय खायबै दिनै सायथांगा आंसियार गतिलो बुयामै साखा जे गुबुन पार्टीफा संसायमानो हागब अन्यान्य प्रमन खायमान किन्तु जोंनि डिविजन युथ आईपीएफ तिनि नर्थ अमरपुर नेंगै जों बरबाय थांजागिया बा दैदुल जागिया जे बरंनि दागे तै जों थांमानि कोनो ग्रै जोंनि डिविजनबो जागिनि डिविजन तंनाय गाहामनो तंगो जोंनि पेरेंट्स पार्टी आईपीएफ ति बे जत अर्गानाइजेशन आतिसा आईडब्ल्यूएफ टीटीएन जत बाय जों दाबै तंगो बियाबा जोंनि डिविजन आन्डार नेंगै केशियर जोंनि बरमोना मोहन जमातिया बा 17 बन जमातिया ब तिनि जरा मिया नुव प्रेस मिट प्रेजेंट तंमोन बांगै बर्तमान वानसुक सामैया देबां कबनि मुसुमाखौ नहाय जों ताबनि वास्तव कोनमते खलायि तिनिसो जरातै साव साया नक पाला कायबै सो जरातै लायमानि या बाहायनो हाय दखन गथा खावनि मुखा थाङै जोंनि दफानिबो मुसावै अमाहाय खलायनि तांलंथों बा खलायनि मुखा थाङैबो जेमने से सिंबाय जाखाय ओ जराव दखन गथा खायबै कोनो प्रॉफिट रै हानि बांगै बरंनो बां कयनाय नांखाके सालसा सालनि बिसिंबो वानसबो हायनो हायनो बरंनि कक सामानि उद्र खलायबै काम करन खलायबै जे पार्टी आईपीएफ जे तित्रालेन दिमानो तै तमन हायनो हाय बरं मुभमेन्ट हाबायानो उनथों आं कबजावो जोंनि नर्थ अमरपुर डिविजन युथ आईपीएफ नि तरफ থেকে देब जदि सितंगै दंखाके अन्य नम्बर 1 से दंखाके जों बरं लगा एकदम एक पैसा फानो बरं बायसिं दाजाग्रै जों बरं बाय दंया देब आं कबनाय 29टा डिविजन नि जरा युथ आईपीएफ नि जोंनि प्रेसिडेंट सेक्रेटारि हायका जत एक्जिक्यूटिव थना कबजावो जोंनि प्रेस मिट माध्यमे तंगैनो बलराम नि कगनो साजाया साजावै दंखाके दिनै बिसिं गाखाना बिसिं प्रेस मिट माध्यमे जों जतनो जिल्ला फ्लाइओभार निमथों
Kaya bangsa sawo sini nor Amarpur di sini Ipft ini tamu jeratai parents party Ipft kita kita yang dimana nutanggu sembor melawan Jawa terus hamba.